आं गिबियाव दतमानि रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावनो लुबैदों। थांनाय बिटिसि इलेक्शनाव मानाव गेदेर हाग्रामा महिलार सारखौ फोथायनानै आरो दतमानि बै समनि बिपिएफनि केन्डिडेट दानि इएम प्रकाश बसुमतारीखौ फोथायनानै दतमानि रायजो राजा बिथांमोनहा न'निफ्राय ओंखारबोनानै परिबर्तननि नामाव बिपिएफनो भट होबाय आरो दतमा समष्टिखौ देरहाहोबाय। बिनि थाखाय आङो दतमा समष्टिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावबाय। जेरै बिटिसिआव दतमा समष्टिखौ जोंनो बिपिएफनो देरहाहोदों, थिग बेबादिनो फैबाय थानाय एप्रिल दाननि 9 तारिखआव एमएलए इलेक्शन जागोन। दतमा एमएलए समष्टियाव रायजो राजा बिथांमोना जोंनि बिपिएफनि केन्डिडेट जायबो केन्डिडेट जागोन बिथांमोननो भट होनानै देरहाहोगोन आं बेखौ मिजिंथिनाय थाबाय। मानोना दतमायाव दिनैसिमबो मा होनो जोंहा दतमा समष्टिया गोदान वेस्ट क'क्राझार हिसाबै जों एमएलए देरहाबोबाय थादों। दा फ्राय वेस्ट क'क्राझारना दतमा जाबाय, जों बिपिएफआ देरहागोन जोंहा बेखौ मिजिंथिनाय थाबाय। आरो रायजो राजाया जोंखौ खामानि मावनो थाखाय रायजो राजानि मोजां खामानि मावनो थाखाय सुबिदा होदों। बे 5 बोसोरखौ जोङो ओरैनो आगार हरा, रायजो राजानो मोजां खामानि मावनानै साफ्रोमखौबो बोजबनानै लानानै बे ओनसोलनि जौगानाय बे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय जों खामानि मावलांगोन। बेनि थाखायनो हाग्रामा महिलारि सारा जोंखौ बोसोन होबाय थायो। जोंनि वार्कार्सफोरजों लोगो हमनो जों फैदों। दिनै जोंहा सेरफांगुरि समष्टियाव जि पलिटिकेल जि मिटिं बाव फ्राय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 700निफ्रायबो बारा गोदान गोदान गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा दिनै जोंनि बिपिएफ दोलोआव हाबफैदों। आं बिथांमोनखौ बरायनानै लायो आरो आं बिथांमोननो खोथा होयो फैबाय थानाय समाव जों खौसेयै बिदा फंबाय हिसाबै गोदान गोजाम नायामालासिनो जयै जों बिटिसि जौगानाय, बिटिसि डेभेलपमेन्ट आरो बिटिसिआव सान्थि प्रतिष्ठा खालामनायनि थाखाय खामानि मावलांगोन। बेनो जानांगौ आंबो आसा खालामो। दा आं बुंथ'नो हाया, नाथाय सिटिं एमएलए बिथाङा हयथ' रबिराम नार्जारी सारानो जानो नांगौ, आं बेखौ आसा खालामो। मानाव गेदेर राजु नार्जारी बिथाङा इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि, थांनाय बाराव बिटिसिआव सराइबिलाव इलेक्शन गेलेदोंमोन, जों बिपिएफजों जेनदों। दा बिथाङा केन्डिडेट जादों, आंनिफ्राय बेस्ट उइसेस। नाथाय राजु नार्जारी आदाया खुनु फेक्टर जाया जोंनि थाखाय। रायजो राजाया दतमा ओनसोलना बिपिएफजों दं आरो बिपिएफनि केन्डिडेटनो भट होगोन आंहा बेखौ मिजिंथिनाय दं। थांनाय बाराव बिटिसि इलेक्शनाव जेरै बिपिएफनि केन्डिडेटफोरनो भट होनानै 40 जनाव 28 जन देरहाहोबाय, थिग बेबादिनो एबारबो भट होफिननानै एबार एनडिए हिसाबै जों गेलेगोन। एनडिए हिसाबै जोंहा गोबां भट दङ। आं सानो 15टा समष्टियावबो जोंनि बिपिएफनि केन्डिडेट आरो बिपिएफजों सापर्ट होजानाय केन्डिडेटफोरनो भट होनानै 15टाबो जों देरहागोन बेखौ मिजिंथिनाय थाबाय। आरो साफ्रोमबो रायजो राजाया हाग्रामा महिलारि सारखौ शक्तिशाली खालामनाय आरो बिटिसिखौ बांसिन जौगानाय, बिटिसिआव आरो बांसिन फैसा लाबोनो जौगानायनि खामानि लाबोनो थाखाय जोंहा दिसपुराव एमएलए दैथायहरनो नांगौ। बिटिसिखौ स्ट्रं खालामनो थाखाय बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाया बिपिएफनो 15 जन एमएलए होनानै बिटिसिखौ आरो बांसिन जौगानाय, बिटिसिखौ आरो बांसिन डेभेलपमेन्ट खामानि मावहोगोन बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय। प्रमद बर'आ इज ए पावार हांगार, नट ए पाब्लिक सार्भेन्ट। वी आर द पाब्लिक सार्भेन्ट। प्रमद बर' इज ए पावार हांगार। मानोना बिथाङा एमसिएलए जानानै एमएलए जाबावनो नागिरदों आरो बिथाङा सासे मानसियानो रायजो सभा। दा इउपिपिएलआव गोबां दैदेनगिरि दङ। इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि खोथाखौ बिथाङा सानाखै, गावनि इन्डिभिजुवेलनि खोथाखौ सानदों। रायजो राजानि जौगानायनि खामानि मावनायनि जेबो बिथांनाव थिरांथा थाया। सासे मानसियानो जुदि एमपिबो जानो लुबैयो, सासेयानो एमएलएबो जानो लुबैयो, सासेयानो एमसिएलए, सासेयानो पार्टिनि प्रेसिडेन्ट, गाबोन समफोर गामिनि गावबुरा जाहैथोंसै, सेक्रेटारि जाहैथोंसै, बिसिडिसिनि मेम्बारबो जानो लुबैयो, बिसिडिसिनि चेयारमेनबो जानो लुबैयो। बेनो प्रमान जे सासे एसां पावार हांगार मानसिजों, बेबादि मानसिजों हानजाया सोलिया। बे सासे इन्डिभिजुवेल गावखौल' सानग्रा बेक्ति होननानै आं साननानै लायो। मोनसे समाव जार्मानाव हिटलारा गावनो सब कुछ जाजोबनो लुबैयोमोन। थिग बेबादिनो प्रमद बर' इज ए पावार हांगार, नट ए पाब्लिक सार्भेन्ट।
दाबो जोङो रायजो राजानि अननायाव रायजो राजाजों लोगो मोननो सम मोनदों आरो रायजो राजानि थाखाय खामानि मावगासिनो दङ we are माने पियर पाब्लिक सार्भेन्ट आरो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौ दुखु सुखु समाव रायजो राजाजों थागोन आरो अराय समबो खामानि मावलांबाय थागोन आरो फैबाय थानाय समाव इसोरा अनोब्ला हाग्रामा महिलारि सारा अनोब्ला रायजो राजाया अनोब्ला जोंबो सिगांनि श्रेणियाव थानानै खामानि मावनो मोनगोन बेखौ मिजिंथिनाय थाबाय।